हेलो लोगोफोर नोंथांमोनखौहाय दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोननिसिम आं दिनै मोननैसो मिउजिक भिडिअफोरनि सायावहायनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिमहाय नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो दे जों बे मिउजिक भिडिअफोरनि सोमोन्दै मिथिना लादिनि। स' लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअनि फार्स्ट आपडेटआवनो दं मिथिंगा ब्लग इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय जोंहा मोनसे मिउजिक भिडिअ रिलिज जानो गोनां दंमोन। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ माखासे समनि सिगांसो रिलिज जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैदों अन्नाय नोंनि दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिउजिक भिडिअहाय गाहाय सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिन्थिजोबखायो आरो सिनायजोबखायो नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअहाय गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनदों बर' सावथुन मुलुगनिनो नोंथांमोनजों बयजोंबो सिनायजानाय आरो नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो आरो बयबो मोजां मोनो नङा होमबा लोगोफोर। स' बिथाङानो जादों लोगोफोर फुजि बसुमतारी बिथां दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांजोंनो लोगोसे जों मिथिंगा बर' बिथांखौ फाव खालामनाय नुनो मोनदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि रिलिक्स आरो टिउनखौ खालामदोंमोन बिथां आलपिन स्टना दे लोगोफोर। आरो लोगोफोर जोंहा बे अन्नाय नोंनि मिउजिक भिडिअनि मेथाइखौनो रोजाबदोंमोन बिथां आलपिन स्टनजों लोगोसे मीरा दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि केरिय'ग्राफ आरो डिरेक्सनखौ खालामदोंमोन बिथां मानब लाभलि ब्रह्माया दे लोगोफोर। आरो प्रडिउसाव दंमोन बिथां मिथिंगा आरो मिथि दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जोंहा नेक्स्ट आपडेटआवनो दं हामफुसिनि प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय जे लोगोफोर जोंहा माखासे मिउजिक भिडिअ बा मोनसे मिउजिक भिडिअआ रिलिज जानो गोनां दंमोन। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ दायो रिलिज जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैदों LPME स्कुल दे लोगोफोर। स' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना हामफुसिनि प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअआवनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनदों जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्ट्रिस बिथां सुदेम सना रामसियारिजोंनो लोगोसे रबेन सिं दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि रिलिक्स आरो मेथाइखौ रोजाबदोंमोन बिथां रबेन सिं दैमारियान दे लोगोफोर। स' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे LPME स्कुल मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला थाबैनो हामफुसिनि प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअ आबुं बर' सावथुनफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो खाथियावनो थानाय बेलनि नटिफिकेसनखौबो अल प्रेस खालामना ला दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफोरनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो मोनहैयो दे लोगोफोर।